बाप्पा ơi माथो थफिरामसो जिराय Hey थफसि जारौ You are so beautiful and me I am the richest person in the world आंखौ रायदों नामासै ओइ फाग्लिलाय नोंखौलाय मानो रायनांगौ जाखोब्रा नोंखौ समायनासो होनदों दा आंलाय थगायथारबाय आंखौ समायना होननायानो इसिबां गोलाव जायो आरो बिदि नङालै थफसि जारौ नोंखौ बाख्नायदोंसोब्रा आङो आरो लोगोसे आंखौबो बाख्नायना लादोंब्रा आङो नंगौ नामा आंहा बेखौनो आंखौ रायदोंसो सानदों तेरी इसी अदा पे सनम मुझको तो प्यार आया है वाव so sweet Thank you साम' खिंखिरि Thank you थफिराम जोबोद मोजां मोनथारो नामा नों आब' थफसिखौ मा बुंबावनो आं मालाय थफिराम जुदि नों आब' थफसिखौ मोजां मोनो अब्ला फोरमायनानै ला नङाब्ला उनाव फस्थायगोन गुबुना लानानै थाङोब्ला आं मानो बुंनानै लायाखै होननानै डाइरेक्ट बोरै बुंनोब्रा लाजिलाय लाङोना थफिराम गोसोनि खोथाखौ जेब्लाबो थाब थाब बुंनानै लानांगौ बियो नोंखौ मोजां मोनो मोना बियो उननि बाथ्रा थेवबो नों गोसो सिंनि साननायखौ खेबसे फोरमायनानै लानाया मोजां बबेनि लाब गुरु जाफैदोंहाय बियो मा फोरोंदों नों साम' खिंखिरि बेफोरखौ मा फोरोंनाय जादों आंथ' जेबो फोरोङाखै खालि गोसो सिंनि साननायखौ फोरमायना लानोसो खोन्थादों गासिखौबो गावबायदि खालामनो सानखो ना माखो नोंलाय साम' खिंखिरि आंथ' जास्ट बुंदों जेबो दा फोरों नोङो साम' खिंखिरि गासिखौबो नों बायदि दा खालामदों बाप्पावै जाबाय दावराव जानांला आं महिलाफोरखौ बिदि गेग्रें गुग्रुं जानाय नुयोब्ला लोमजाफायोलै हा नोंलाय मानोथो फैदों फैबायब्रा नोंसोरनि मोजां गाज्रि खबर लानो मालायफोराथ' नोंसोरखौ रायखुमायोसो बिसा हिनजाव सानै लाबोबाय हिनजावफोरा नांलायगासिनो दङ हौवाखौ सेलायनानैसो बुंगोन नाथाय आं बिदि नङाना नोंसोरनि दुखुआव बाहागो लाफैनो फैदोंब्रा हांग्रिमोनदि आं नोंनि बुंनाय बायदिनो मावगोन अमा राजाखौ बे न'निफ्राय लानानै थांगोन अन्नानै अमा राजाया बहा दं बेखौ खोन्थालाय आङो दिनैनो आठमंग्ला न'आव थांनो सानदों नारजि बुदांमोननि न'आव नायहैबानो जाबाय नारजि बुदां आंथ' बिसोरनि न'खौ सिनायाना आं दंब्रा आं खोन्थागोन ना बिदिब्ला खोन्थालाय नारजि बुदांमोननि न'आ बबेथिं खोनासं नैबे लामाजों थाङै थांनानै मोननै लामा मोनहैगोन मोनसे आगदाथिं मोनसे आगसिथिं नाथाय नों जेब्लाबो आगदाखौल' नोजोर हो आच्छा अब्ला आं आगदाथिं थांनांगौ नामा नङा आगसिथिंजायसो थांनांगौ बेनिफ्राय आरो थाङै मोननै लामा मोनबावगोन मोनसे आगदा मोनसे आगसि जेब्लाबो आगसिखौ नोजोर हो अके बुजिबाय आगसिथिं थांनांगौ नङा होमबा नङा एबार आगदाथिं थांनांगौ बेनिफ्राय थाङै मोननै लामा मोनबावगोन मोनसे आगसि मोनसे आगदा नोजोर आगदाथिं नायबाय था नों अब्ला आगसिथिं थांनांगौ होमबा आङो नङा आगदाथिंनो थांनांगौ अके बुजिबाय दे आं बुजिबाय नांला दे नोंनि डिटेल्सखौ आं जोबोद मोजाङैनो बुजिबाय एन्ड अल दा बेस्ट थफिराम नोंनि साननाया जाफुंथों आच्छा थफसि बे मैगंखौलाय माजों संगोनब्रा नोंलाय आरो बे मैगंनि नामखौलाय मा बुङोब्रा ब्रकलि होननानै बुङो देहानि थाखाय मोजां आच्छा बादो बेफोरखौ बादोलाय मोनसे खोथा सोंनि आं नोंहा मोजां मोननाय दङना गैयाब्रा ओहो गैया मानो आंहा मोजां मोननोनो समखौनो मोनासै उन्दैनिफ्रायनो मालायनि न'आव थाबाय बेनिफ्राय गुवाहाटीयाव जि दानो थांबाय दा न'आव फैनानै खामानि मावफैनांफिनबाय गोसो थोलायनो मोजां मोनलायनो टाइमखौनो मोनासै बेनिखायनो आं मिन्थियानो माखौ गोसो थोनाय बुङो बाप्पावै गोसो थोलायनो टाइमखौनो मोनासै होनबा नोङो बैसागु मेलाफ्राव रावबो सेंग्रानि मेथाइ बायना होनाय जिलापि बायना होनाय दुर्गा फुजाफ्राव बेलुन बायना होनाय बेफोरखौ मोनासै होनबा नोङो गैयाहाय मा बेफोरखौ मोनासै आङो आयौ बिराद अननो ओंखारबायलां नोंखौ बेचारगि आंजों अनजागोन ना अनजायाब्रा नोंलाय आं बेफोरखौ जेबो मिन्थियाहाय बेनिखायनोथ' अमा राजाया साला नोंखौ नाखौ खखा सानाय बायदि खखा सानो नागिरोलै बियो जिंगादासि आं दङ आं थासान्दियाव मालाबाबो सेन सानो खखा सानो जे सानो होआलै आङो अमा राजाखौ आं जेबो मिन्थियाहाय जियानो जादों दे गाबोन आंजों ओंखारलाय पार्कआव एसे बेरायहैनो आंना बेवाइफोरा जेरावबो थांनो होआहाय ओइलायथ' आं बुंखाबायना बे जे सानो नागिरबाय थायो दरखार गैया बेखौ दागि आं दङना आं नोंखौ अमा राजानिफ्राय आजादि होगोनब्रा खोनाबाय थफसि गाबोन फुङाव नोंगोन मिथिबाय आं फन खालामगोन दै जागोन दे फै न' सिङाव जिरायहैनोबा सा फुदुंनि आं नारजि बुदां र' थांगासिनो दा दरजा खेवनोनो मा एसे गोबाव टाइम लायोब्रा दानो ज' खावजोबगोन आं माथो इसिबां दावराव जालायखोब्रा बेलाय
मासो गोबाव लायोब्रा दरजा खेवनोनो बांद्राय गिदिर गिदिर न' लुनानै खोमायानो खोनाला जाबाय नामाब्रा नारजि बुदां नङालै कलिं बेला एसे गाज्रि जानानै दं माहाजोन मानसिफोरनाबाथाय बेनोसै आरो सोरबा गिदिर गिदिर न' मालाबाफोर नांगौ जानानै थांब्लाबो साला गेटआ बन्द जानानै थागोन मालाबा दरजाखौनो थाब खेवनानै होआ जानानै थागोन न' गिदिर गिदिर लुग्राफोरना बिराद हाबैनोनो बायो आङो बेनिखायनो दे जिरायग्रो बुंलाय अमा राजा मानोबा फैदोंमोन माथो बुंबावनोब्रा बे आंनि जिउ खौरांखौलाय नारजि भाई बुहुमनि मादाव जाय बुस्थुखौ बांसिन मोजां मोनदोंमोन बे बुस्थुआनो आंखौ जोबोद दुखु होबाय मा बुस्थुखौ मोजां मोनो नोंलाय माथो जाबावनांगौ जाखोब्रा हिनजाव मानसिब्रा हिनजाव मानसिखौनो बुहुमनि बिथोराव बयनिख्रुइबो बांसिन अनो आं बे हिनजाव मानसिफोरानो दिनै आंखौ हाखराव खोख्लैबाय हाखराव खोलैनानैबो दिखांफिनला बिसोरो आंखौ बेनिखायनो दुखु जाफैदों आं नोंनि सेराव माथो जाखोब्रा मोजाङै खिन्थाया मानो सोर सासे हिनजावा मा खालामखोब्रा नोंखौलाय नोंनाथ' हिनजावा सानै जाबायना बे हिनजाव जाथियानो आंनि जिउआव ग्रह जानानै गिदिंगासिनो दङलै हांग्रि मोनदियाथ' आंनि जिउनि शनि ग्रहखा आरोबाव साम' खिंख्रिया आंनि जिउआव मंगल ग्रह जानानै आंनि खर' जिरायनानै दंगासिनो मा खालामबावनो जाबाय आं नारजि बुदां दासो मोनदों साला नों अमा राजा हामदों मोजाङानो जादों हिनजाव सानै लाग्राया आंथ' मोजांसो मोनदों नों बायदि हिनजाव सानै लाग्राया बेफोरबायदिनो खस्थ' मोननांगौ माथो बुंबावनोब्रा हापां हिनजाव गोसो थोग्लुंनाय आरो हिनजावफोरखौ हाबा खालामनाय बिराद फाराग दङलै बेनिखायनोथ' माबा मोनसे डिसिसन लानायनि सिगां हाजारबार सानग्रोनांगौलै अमा राजा नङाबा बिराद फस्थायो उनाव बेनोथ' जाबायलै नारजि बुदां साना हसिया खामानि मावफ्लांनानै मा भुगिनांगौ गोनां जाखो आङो बिथिंजाय हांग्रि मोनदिया न'निफ्राय होखारगासिनो दङ बिथिंजाय साम' खिंख्रिया आठमंगलाव थांनो लिंगासिनो दङ गाबोन थांनांगौनो आठमंगलायाव हा थांदो आरो मानोथो गोनो गोथो जाबाय थाखो मानसिफ्रा बुंबालाय आंखौ हिनजाव गदाय मोननाय लोगो लोगो हिनजाव गदायनि उन थाबाय थायो होनबालाय हा आं बिदि होनजाथारालै दालाय मानसिफोरालाय होनखागोन ना मानसिफोरनि होननायखौ नों खोमा सुनांलाब्रा आरो साम' खिंख्रिया नोंनि दायथ' जाबायना साम' खिंख्रिनि सायावबो नोंहा बिबान दङ बेफोर बिबानखौ नोङो फालिलांदोब्रा थांदो आठमंगलायाव गासिबो नाटकसो बिनि बेनोथ' जाहैबाय हापां मानसिफ्रा आंखौ नाटकसो खालामनाय नुयो मानो होनोब्ला आं जाबाय हौवा मानसिफोरनाव फिलिंस गैया होननानै सानो बयबो आरो मोनसे खोथा मिन्थिगौना नोंसोर हापां आरो नारजि बुदां दानि मुगायाव हौवा मानसि जानायाबो जोबोद दुखुनांथाव बाथ्रा जोबोद ट्रेजेडिनि बाथ्रा जेरै बिमानि सेराव बिसिखौ अननाय देखायोब्ला बिमाया बुंगोन बिसिनि दखना सिङाव थाग्रा आरो बिसिनि सेराव बिमाखौ अननाय देखायोब्ला बिसिया बुंगोन बिमानि दखना दबायाव थाबाय थाग्रा आरो मालाबाफोर रागा जोंफ्लांनानै बिसिनि सायाव आखाइ दिखांब्ला बुंलायगोन हिनजाव बुग्रा लांसुनिया गुन्दा होननानै आरो बे बिसिजोंनो बुजाफिनबा बुंलायगोन हिनजावजोंनो बुजाग्रा हिनजावनि दखना सिङाव थाग्रा हिनजावनि दखना सुग्रा होननानै हिनजावा साख्रि मावब्लाबो बुंलायगोन हिनजावनि सायाव जाग्रा हिनजावखौ साख्रि मावहोआलासिनो न'आव दोनबाबो बुंलायगोन दाउट खालामबाय थायो हिनजावखौ मालायजों खारजानो गियो होननानै गावनि गथ' गथायखौ बुब्लाबो बुंलायगोन रागा थिउरिया गावनि गथ' गथायखौ बुवाबाबो बुंलायगोन गथ'फोरखौ जेबो गियान होनो रोङा जेबो गियान बाथायनो रोङा होननानै आरो बाहेरायाव ओंखारलांब्लाबो बुंलायगोन सैमा बांग्रा बायदि गिदिङो होननानै न'आव थाबाबो बुङो दाउसा फिसा बायदि हाबसोनानै थायो अब्ला मायाव सुखु दङब्रा जों हौवा जाथिया बुंलाय मायाव गोजोन दङ जेरैबो जारलासै हिनजाव मानसिफोरना जेबो गैया नामा जेबो प्रब्लेम गैया हिनजाव मानसिफोरना खोनासं अमा राजा हिनजाव मानसि महरै जोनोम मोननायाबो गोरलै बाथ्रा नङा हिनजाव महरै जोनोम लानानै फैब्ला जेब्लाबो सिमानि सिङाव थानांगौ गोनां जायो हर गेजेराव मालाबाबो हारसिं बेरायनो मोना हर गेजेराव मालाबाबो जेरावबो बेरायनो थांनो मोना नोंसोरबायदि हौवाफोरा गोसो जाबानो हर गेजेराव ओंखारलांनो मोनो नाथाय जों हिनजावसाफोरा हारसिं हुला गारि गुरा गाखोबाबो मानसिफोरा दाय जायो हारसिं मानो गाखोनांगौ आरो माबा मोनसेफोर प्रब्लेम जायोब्ला बुंलायगोन बेखौलाय हौवाला बायदि सोर हर गेजेराव हारसिं ओंखारनो होदोंमोन होननानै हिनजाव मानसियासो दाय जायो आरो गाव गोसो बायदि गस्ला गाननोबो मोना जुदि गाव गोसो बायदि गस्ला गानो अब्ला बुंलायगोन गस्ला गाज्रि गानो बियो केरेक्टारलेस होननानै बुंगोन जाय न'खराव जोनोम मोनदों बे न'खराव थैजासिम थानो मोना मालायनि न'आव थांनानै बे न'खरावसो थाहैनांगौ गोनां जायो आरो बेवहाय फिसायनि खोथा बिहाव बिखुनजोनि खोथा बिबनांफोरनि खोथा साननांगौ गोनां जायो सोलेरा आंनि जागोन नाथाय बाहायगोन हौवाया खाफाला आंनि जागोन नाथाय खाफालनि सिन्दुरा हौवानि नामाव थागोन गोरबोआव आंनाव गथ' थागोन नाथाय गथ'नि क्रेडिटखौ बिफायासो मोनगोन फुङाव सिखारनानै गाव सिखारनो गोसो गैयाबाबो गैयाबाबो जानो लुगैबाबो लुगैयाब्लाबो हौवानि थाखाय ओंखाम संनांगौ गोनां जायो आरो बिनि उनाव फैगोन गथ' गथायनि फारसे साननांगौ गोनां जायो आरो बिहाव बिखुनजोआलाय बिसोरखौबो जेब्लाबो सिबिनांगौ गोनां जायो अब्ला हिनजावसाफोरनाबो मोनसे दायित्व थायो हिनजावसाफोरनाबो प्रब्लेम थायो मिथिबाय अमा राजा खालि हौवासाफोरनावल' थायो बे नङा हौवासाफोरनाबो प्रब्लेम थायो हिनजावसाफोरनाबो प्रब्लेम थायो अमा राजा गासैनिबो प्रब्लेमा सेमल' जाया बेनो फारागा जोंनि प्रब्लेमफोरा बेलेग बेलेग जायो नाथाय हौवाबो हिनजावबो मोनसे लामाजों थाङोब्ला जोङो खामानिफोरखौ
रानलायलायनानैबो मावलायनो हायो अनलायनानैबो थानो हायो बे जों सानैनि गेजेरावसो जानांगोन हाजबेन्ड आरो वाइफ बिदि होननानै नों गावनि जिउआवल' दुखु दङ बेखौ दा सान अमा राजा ये आये आखाइ क्रप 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 मानसि बुजिले आंनि आया आदै अमा राजा बाहेराव नोंनि थाखाय आलासि सासे फैदों नायलाय आंनि ग्रहफोरसो फैयाखैथ' ग्रहना मा होनो आं बेखौ मिथिला नायबानो जाबाय माबायदि ग्रह फैदों बानलु बिदां थांलाय लोंलाय सोर दङ बाहेराव सोरथो फैलायखोब्रा अमा राजा नों बेवहायसो दंफैयो आला नोंसो माथो मंगल ग्रह औ अमा राजा हांग्रि मेन्दिया नोंखौ बेयावनो लोगो मोनगोन होननानै खोन्थाहरदों आंनो मालानिफ्राय लोगो जाखो नोंसो सानैयालाय लोगोथ' नङा जों दाबो थेवबो हांग्रि मेन्दिया खोन्थाहरबाय नोंखौ बेयाव लोगो मोनगोन होननानै आच्छा मानो नांगौ जाखो नोंनोलाय आंखौ अमा राजा आठमंगलायाव दिनैनो थांनांगौ दिनै न'आव थांनानै थाहैनोसै बेनिफ्राय गाबोन आठमंगलाखौ खुंहैनोसै आं थाङा माबायदि आठमंगला बेलाय अमा राजा थाङाबानो जायो नामा थांब्रा मानो थाङा जानांगौ जाखो हाबा खालामनानै दा थाङा होनखादों अमा राजा प्लिज अमा राजा थां बिदि खालामनो हामा बा नोंसोरबो साम' खिंख्रिनि साइडआवसो दङ होमबा जों रावनिबो साइडआव गैया अमा राजा नाथाय सैथो खोथाया बेनो जे नोङो साम' खिंख्रिखौ हाबा खालामबाय बिनि थाखायनो नोङो माखासे बिबानखौ नों गावनो लानांगोन प्लिज अमा राजा अके आं थांगोन नाथाय आंजों लोगोसे नारजि बुदां नोंबो थांफानांगोन होद आंलाय मानो थांनांगौ जाखोब्रा सोरखौबा लानानै थांलै सन्दलायासो नोंनि मेट्रिक खलामोन दा बेखौ लानानै थां आरो नाङालै आंनो सन्तलाखौ आं नोंखौसो नांगौ नारजि बुदां प्लिज नारजि बुदां नोंसिनि बुंनायाव आंहा आठमंगलाव थांनो ओंखारबाय बेनिखायनो नारजि बुदां आंजों थांफानांगौ प्लिजलाय नारजि बुदां आं बांद्राय लिंबाय थानो बायो अके जागोन दे बिदिब्ला ओंखारदो दे गोजोननाय थाबाय नोंसोर सानैनिसिम जेबो नङा दे थांदो थां ओंखारहैदो नोंबो आफा नोंनि मबाइलाव मैया मोनसे मेसेज नुदोंमोनलै आं मा मेसेज नुखोलै सोरबा नोंनो लाभ मेसेज हरदोंमोन आफा लाभ मेसेज औ आफा बेनिफ्राय आंबो लाभ मोननै होनानै हरफिनबाय मोजां खामानि मावदों ना मा होनखो नों बानलु बेदां आंनि मबाइलनिफ्राय लाभ मोननै होनानै हरफिनबाय नोङो सोरनो हरखो नों लाभ आंनाव सोङालासिनो नायदोब्रा आफा मबाइलाव सोरनि नाम्बारफोरा बेलाय नै माथो फनबो हरबाय हेलौ हेलौ नारजि बुदां दाउस्रि देलाय औथ' आं दाउस्रि देलाय आरो ना नोंनि हरनाय गोजान लाभखौ मोननानै जोबोद गोजोनबाय आं होद दाउस्रि देलाय मा गोदाव सोराव आच्छा हाफां दङ आरो नोंनि खाथियाव ना बेनिखायनो नों आंखौ रागा जोंदों आरोखि बुजिबाय दे आं दोनथ'नोसै दे नारजि बुदां बे दाउस्रि देलाया आंखौसो मोनलायबायना डिस्टार्ब खालामनो नाम्बारखौ ब्लक खालामना दोनाबा जानाय नङा थोबसि गाबोन थांमारगोन ना नों आंजों बेरायनो बहा थांनो थैनोब्रा अमा राजा थांफानो नामा ओइ हा मायाथ' अरखांलायखो आं जेबो अरखाङाखैलै आयै हनै साम' खिंखिरियासो अरखांदों आं जेबो अरखाङाखै आं आठमंगलायावसो थांनो लिंदों बेखौ औ आंखौ आठमंगलायाव थांनो लिंबाय थादों आयै आं थाङालै आंनाव जेबो दासोंसै हिनजावखौ गोसथोनाय समावबो आंनाव जेबो सोङाखैमोन दासो खैफोदाव गोलैनायखाय बिमानाव सोंफैदों दरखार गैया मा खालामै थां बा बिमायाबो बिदिसो होनबावबाय आंखौ अमा राजा थुदो माबा थांनोसै नङाबा मोनाहैगोन आङो गासैबो बुस्थुखौ लाखाजोबखाबाय आंनि बदल सोरखौबा लानानै थां बिदिखि जायो आरो अमा राजा आं नोंजोंसो जुलि जादों आंलाय मालायखौलाय मानो लांनांगौ दे अमा राजा सोरखौ लिंहरनायमोन नोंलाय हनै लामायाव दङ आंलाय सोरखौ लिंहरदोंब्रा आदा नारजि बुदां दंफैयो आच्छा फैबाय होमबा आठमंगला थाब थांनानै फैनानै बे न'निफ्राय थांदोसो माबार नायनो हाला आं नोंसोरखौ अमा राजा थुदो ओइ बे न'आव खामफ्लाय मोनदों होननानै खामफ्लायनिफ्राय बिसिनायाव थांनो दाना जा मिथिबाय आंनि बेवाइनिफ्राय गोजानाव था बेवाइफोर आं नोंखौ गेजेर गेजेर फन हरबाय थागोन दै फनखौ सुइच अफ खालामनानै दाला जागोन दे गुड नुबाय थबसि जारौ अमा राजाया बोरै खखा सानो नागिरबाय थायो आं दं गिनाङा दै नोङो जों गोजाल' नामा अमा राजा रावबो थांबावला नामा मिन्थियालां रावखौबो लिङाखै आं नोंखौल' लिंदों आं हिनजावसा सासे लोगो लादों र' लामायाव लोगो मोनगोन बेखौ बहा थांनो नागिरदोंलाय मा बुंबावनो ब्रा बेथा आठमंगलायाव थांनायदों आठमंगलायाव आंबो थांफायोब्रा नोंलाय मा खालामहैगोन ब्रा आरे आफा बिफानि हाबाखौ नुबाय जेब्ला बिफानि आठमंगलाखौबो नायहैनोसैब्रा आरे आफा नोंहा माबाफोर दुखु जायोब्ला सुखु जायोब्ला आं नोंजों बाहागो लाफागोन ना मा सिन्था नोंलाय
आच्छा दे फै फै जायाखैना बाद लान्दाय टेम्पार देनां एगजामाव ओरैबायदि फैबा हामगौमोनलै पेपाराव आरोना बिफानि आत्मग्ला मोनजानाय गिबिसिन फिसालानि मुङा शेर होननाय आरोना फिननायाव एमाव राजा जासिगोन आरो आच्छा एमाव राजा नोंनि जारिमिन लिरनोसो नों फैफादों जाहैबाय आंजों हा आफा नोंबो मावलखाफ्रा बुजिब्रा आयु बाला माथो गारियाव गाखोजोब्बाय नै बेलाय बबेनिफ्राय मोनफैलायखोब्रा आं मिन्थियालै आं लिंहरदों आंजों लोगोसे थांफानो जाबायलै दानाबा थै आयु बाला नारजि बुदां नोंबो थांलायगोन आरो नोंखौ थांगोन होननानै मिन्थिनाय मोनब्ला देलायगौमोन ना आं एसे गारि सिङाव गाखोफैनोबा गाखोफै बांद्राय फाल्थु खोथा बुंबाय थानाङा अके ओइ अमाया आच्चा हिनजाव गोदानजोंसो जिरायनांगौ दा नोंलाय मानो सिगाङाव जिरायदों थां नोङो बैथिंजाय दरखार गैया उनथिं जिराय थां दे नों बुंबाय बालाय आरो अमा राजा दावसे देलाय थांगोन होनना मिन्थिनायमोनब्ला आं फैयामोनलै आयु बाला नारजि बुदां बावबायदां आं खाथियावनो दङ आंबो खोनादों दे नों मा बुंगासिनो ओइ नारजि बुदां थुदो